सेकेंड ग्रीन लाइफ काप फुटबल टुर्नामेंट आरो फाइनाल खेला बे खेलाखौ दैदेनदों ग्रीन लाइफ एनजिअ बिथांमोननि दैदेननायाव बे खेलाया जादों आं बिथांमोननि एनजिअनि आफादगिरि नेहाथारिखौ धन्यबाद होदों थांनाय बोसोराव गिबि खेब आसिल बेयावबो बिराद माने रायजो राजाफ्रा हेफाजाब खालामदों आरो बे जोंनि थाखाय बिराद मोजां मोनसे जादों मानो होनबा खेला गेलेग्रा बिथांमोनखौ मोनसे उत्साह बारायनाय बे थांखिखौ लानानै बिथांमोना एनजिअनि दैदेनगिरिफोरा बेयाव फाथिदों सुक्लाय सेरफांनि एमसि जानानै एनजिअनि आफादगिरि बिबानगिरि बिथांमोनखौ धन्यबाद होदों दा खेलाया एबार फाइनाल मोनदों महाराना माने गुवाहाटी एफसिनि गेजेराव जागोन आरो बरमा एफसि मोननैनि टीमनि गेजेराव जागोन आसा खालामदों बे खेलाया दिनैनि खेलाया देरहानायाथ' मोनसे टीमा देरहागोन जाहाथे फसलफोरखौ जाहाथे मोजां गेलेनानै रायजो राजाखौ उत्साह खालामो आरो जोङो बेबादिनो जों खेला गेलेनानैबो जों जिउखौ खुंनो हायो दा दिनैहाय आसामनि मुख्यमन्त्रिनि दैदेननाय हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय बे सरकारनिफ्राय जोङो बिराद गोजोननाय फैदों जोंनि बे सुक्लाय सेरफाङाव महिलाफोरनि आइजोफोरनि मोनसे टीम दङ फंबायमोना मिथिगौ मिडिया गासिबो माने 6 माने साकरि आसाम कामान्ड'आव बे जोंनि थाखाय बिराद गोजोनथाव जादों आरो खेला गेलेनानै जों गावनि जिउखौ खुंनो हायो बेखौ आसाम सरकारनि हेमन्त बिश्व शर्माया बिराद मोजां मोनसे इनिशिएटिभ लानानै जोंनि खेलागिरि बिथांमोनखौ जों उत्साह खालामनाय नुदों आसा खालामदों बेबादिनो आरो गोबां खेलारिफ्रा जाय गेलेनानै मोजां मोनो फुटबल गेलेनानै मोजां मोनो बिथांमोनाबो मोनसे गेलेनानैबो जिउखौ खुंनो हायो बेखौ मिथिनानै आरो मोनसे उत्साह बारिगोन महारानियाव गेलेदों गोजोनदों मिथिनानै आरो बेखौ Jersey number 13, Surai. Jersey number 4, Pranjit. Jersey number 3, Dhanjit. Jersey number 19, Noyon. Jersey number 8, Sanjeev. Jersey number 14, Tiger. Jersey number 17, Jeet. Jersey number 10, Anupam. Jersey number 11, बेवहाय हराव बेबादिनो गेलेनो थाखाय बिदिनो मोनसे सुबिदा गैयामोन नाथाय बेखौ आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया थांनाय बारावबो बे लाइटखौ होदों आरो देग्लायबो बिथाङानो बे सुबिदाखौ खालामना होदों बिथांखौ आङो रायजोनि जानानै साबायखर बावदों मानो होनबा सानाव मानसिफ्रा नायनो थाखाय समाया एसे खम किसुमाना थाया नायनो लुगैदोंबो नायनो हाया खिन्थु हरावबो बयबो फ्रि जायो बेखिनिखौ सुबिदा खालामना होदों जोंनि ओनसोलनिनो बयनिबो माने सिनायजानाय जनप्रिय नेता दा आसामनि बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथांखौ आं रायजो जानानै धन्यबाद होदों दिनै जे जों दा हराव हाजार हाजार सुबुङा फैनानै खेलाखौ नायनो हादों बिथांनि हेफाजाबनि थाखायसो ओरैनोथ' गिबियावनो आं दिनै ग्रीन लाइफ एनजिअ जानानै जोंनि जायफोर नायगिरि बिथांमोना ओरैबायदि जोंखौ सापर्ट खालामफैदों गोजोननाय मोनदों थांनाय बोसोरनिफ्राय देग्लाय आरो बिनि बांसिन मानसि जादों अब्लाबो मोनसे बाथ्रा बुंनो हागोन जोंनि ग्रीन लाइफ एनजिअनि जायफोर जोंहा मेम्बार दंमोन गासिबो जोङो मोनानि खेलाखौ जोङो मोजाङैनो सामलायलांनो हादों बिनि गेजेरावनो जोंनि जिहेथु दिनै महाराना एसि गुवाहाटी आरो बरमा इउनाइटेड एफसिनि गेजेराव जोबथा बादायलायनाय जादोंमोन बेवहाय महाराना एसि गुवाहाटीया 50,000 रांजों देरहालांनो हाबाय लोगोसे ट्रफिबो दङ बरमाया रानार्स आप लांनो हाबाय 30,000 रां लानानै गोजोननाय मोनदों जे रायजो राजा फैनानैबो जोंखौ हेल्प खालामफैदों आरो भलन्टियार्सफोरखौबो जोङो थेंक इउ होननांगोन जाहाथे बिथांमोनाबो जोंखौ फैनानैबो सापर्ट खालामफैदों बेनो आंनि मोनसे रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोजोननाय बावहरनाय नेक्स्ट बोसोराव माबायदि लांनो सानदों बे गेमखौ नेक्स्ट बोसोराव जों जिहेथु दा जोंनि EM सारमोनजों जोङो दा रायलायदों जुदि सारमोनाबो बुंदों हेफाजाब होलांगोन होननानै जुदि नेक्स्ट बोसोराव जों बिनिफ्राय जों गिदिरसिन खालामलांनो जोङो नाजालांगोन जोंनि दिनैनि जोबथा खेलाखौ जोंहा जोंनि BTRनि EM श्रीजुत रनेन्द्र नार्जारी सारा बेखेवनानै होदों बेजों लोगोसे MCLA सारमोनाबो फैनानै थाफादों बेजों बिथांमोना फैनानै जोंखौ हेफाजाब खालामफैदों जायगायाव दा जोलुर बादायलायनाय बा
फुटबल टुर्नामेन्ट सोलिगासिनो बहुद माने एबार एसे रिभलुसन जासिनाय बायदि मोन्दों आरो जेरावबो माने गेलेनायनि फारसे बांसिन मोनसे अनसायनाय मानसिफोरनि गोसोआव बेखौ नुनो मोन्दों आरो ग्रीन लाइफ NGO नि सिमांनि गोसोनिफ्राय साबायखर थाबाय आंखौ बे इभेन्टनि पार्ट मोनसे बानायनायनि थाखाय बाहागो मोनसे बानायनायनि थाखाय दोंनैसे मेथाइ रोजाबनानै आंबो गोजोननाय मोनबाय आरो क्राउडजों दसे सम रायज्लायबायबो आरो बेनोसै दिनैनि दिनाव गोबां लाइमोनानो जिहेतु गेलेनाय बिथिंखौ नोजोर होआलासिनो जिहेतु गोबां जौ जुवाजोंसो जिहेतु गुबुनानै थानायखौ नुनो मोनदों बे बिथिङाव नोंथाङा मा बुंनो सासे जिहेतु सिंगार जानानै बेथ' क्लियार खोथाखा जौ जुवा बेफोरो जों बयबो मिथिखायो मोजां नङा होननानै बे बुस्थुआ आरो बाखि आरो बुंनांगौ बांसिन बिदिथ' गैया मानो होनबा बयबो बुजिखायो जोंबो गावबा गावबो लिरनायबो थाखायो गाज्रि मुवायाव बेखौ जानाङा होननानै स' थेवबो मानसिफोरा बाहायगासिनो बेथ' गाज्रिखा बयबो मिथियो नाथाय दा जों जोंनि हारिखौ मोजाङै फोथांनानै लाखिनोबा एबा जोंनि गथ' गथाय दा गावनिनो गथ' गथाय गावनि निजा न'खरनि मानसिफोर सोरबा सोरबा बिदिनो ड्राग्स लानानै जों माने माबा नुदों जे सोरबा सोरबा थैलांबायबो बिदिनो ड्राग्स लानानै सोरबा एडिक्ट जानानै दं बिदिनो जों गावनि मेगनजों नुयो गाज्रि मोनो आरो जोंबो दा नोंथांनिफ्राय मोनसे सोंथि सोंनो नागिरदों जिहेतु बावैसो सिगाङाव BTR जिहेतु ISPL खुंबाय अनलि फुटबलनि थाखाय नाथाय गुबुन गेमनि थाखाय दिनै खुंनाय जायाखै गासिबो बिथिङावनो जेनेबा जाजोबनांगौ जेनेबा फुटबलल' नङा माने खेला गावनि देहाखौसो माने मोजां लाखिनाय मेन पार्पसा बे जानांगौ आरो जाय गेलेया फुटबल टुर्नामेन्ट जादों जेनेबा बे प्लेयार्सफोर दङ खिन्थु बयबोथ' गेलेजोबाखैना जोंथ' मेथाइ खनथिंगासिनो दा सोरबा आलदा खामानि मावगासिनो बिदिनो जेनेबा बिदिनोल' जानाय नङा गेम्सफोरखौबो गेलेनांगोन आरो गेम्सआ माने इन्टारेस्टिं मोनसे बुस्थु जायजों माने जोंनि देहाखौ जों मोजां लाखिनो हायो आरो स' गेम्सखौ गेलेनांगौ फुटबलल' नङा गासिबो गेम्सखौनो गेलेनांगौ जेराव मोजां बेखौ गावबा गाव चुज खालामनानै गावबा गाव गेलेनांगौ आरो जोबथारनायाव बर' लाइमोनफोरखौ मा खालामनो लुबैयो माबानो नाङा जेनेबा मा होनबावनो बर' लाइमोन आंबोथ' सासे लाइमोनानो गाव लाइमोन जानानै लाइमोननिसिम होननायखौ आं एसे लाजिलेबो लाङो मानो होनबा आंबो गावखौ फोसाबगासिनोसो दासिमबो फोसाबनाय समावनो गुबुनखौ आंबो फोसाबनांगौ होनबा आंबो एसे बोरैबा जागोन जियानो जाया माने डिमटिभेट जानो नाङा बयबो गावबा गाव जिउआव गावबा गाव आगान सुरलां आरो बेनोसै आरो मोजां जानांगौ बयबो पजिटिभ मोनसे मेसेज लाबोनांगौ ससाइटियाव बयबो बेनोसै आंबो ट्राइ खालायगासिनो दा जेसे हायो बेनोसै आरो